हामा होननाय जिनिसजोंसो नों बे धोरोमखौ फुजिनो हादोंबा नों सानसे देरहाहैगोन दै, बे स्पस्तखा। अरजायालै होननाय सोदोबानो दाबो दं, आसरित अरजायालै होननायानो। मानो लामायाव नुबोनानै नोंहा थाइगिर नाजों गोसोखांनानै गावनि गोथावखौसो इसोरनि खुनु माबा मोनसे गैया। थाइगिर फिथाइया माबोरै नामा? खाथि गासा सावाखै नोङो, फिथाइखौ नुग्रोनानै लामायाव रायजोनि फिथाइ सोरनिबा गावनि बेक्तिगतबो नंला, लामायाव थानायखौथ' नों आं थुफायलानो मोनखायो। गाखोग्रा गथ' नुबाय बाबु गाखोनो थायनो हानाय जालायलायबावसैसो। दाना गावहा जाफैसै गय गोरलै, बाजाराव नुस्राव हाला, फुजायानो जायाखैमोन। लोगो दोगो साहा लोंलायबाय, बेबा मा धोरोमनि लोगोआबा बिसिना सोरबा अरजायालि होनग्रानि लाइननिबो थानो हागौ। आंथ' होनबायना बाथौ धोरोमाव हामा होननायानो गिलु फालुखा। गय गोरलै जानायालाय मा जानोसै, नै बिदिसो लायो नामा? सफारिजों थावनाय मोनथारलालै। दा मेरला गय गोरलै ओंखारबाय, फाथै सुनै ज्रोम जाथारदिनि गय गोरलै जाग्रोबाय। आफा बोराइ बाथौनो गय जरा फाथै जरा मालाबा बावग्राखैमोन बे, ओंखाम गोरलैखौ होग्राखैमोन बे। दाना मुनुस माया फिसा गावनो गावसो जाग्रोजोब्बाय। बेबादि नङा रायजोफोर, बिराद कनसियास जा। आरो बेखौ सोर होबथानो हायो? हौवाफ्रा एसे अरजाया होननाय बाब थायो, खिन्थु माइनावफ्रा एसे बेनि रलखौ लानांगौ। फिसाइफ्रा एसे जाथा जानो हागौ, अरजाया सोदोबखौ बाहायफ्लाङो, खिन्थु हिनजावफ्रा थिग थाक। बिस्थिबारफ्राव नोङो एसे खानाय खेंफ्रुनानै बाथौ लिरस्रांनानै नोङो आलारि बाथि सावनानै गथ' गथायनि मुङाव न'खर संसारनि मुङावहाय नों गुग्रुब खुलुमनानै दहाय आफा बोराइ बाथौ साननिगिरि सानजा बुहुमनिगिरि राजा आफा बोराइ बाथौ नबा राजा, नोंनो खाङो नोंनो बायो नोंनो जेनेबो राहानिगिरि, अराय सम नोंनो खैदां खैफोद नाहरनांगोन। आंनि गथ' गथायफ्राव गथ' गथायनि लेखा फरा सुनाफ्राव देरहासारनाय खालामनांगोन। आंनि न'खर संसार रायजो जानायाव गरसेयानो गरनै थाइसेयानो थाइनै नों आफायानो खालामनानै होनांगोन। आं होननाय बादिया होननांलाया दे, आं ओरैनो लामाखौसो खोन्थाना होदों नोंथांमोननो। नोंसोरथ' हिनजावफ्रा बिराद फरफर रोङोना, साबसिनसो रोङोना माइनावफ्रा। आरो जायफोर एसेबो रोङा खुलुमफेरा बेथ' बारा अबिबादि बाराबो जानायबो नंमाराबो। नंखायनो अयभास खालाम खुलुमनायखौ। आरो जै बाथि सावखांबाय गोसोआनो स्रां न'खरानो स्रां मोनखायो। फुजाफ्राबो बिदिनो जाया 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 होनो हाया हाया, जोंनिखौथ' एसे फैसा थाखा फैसा थाङोबो होननानै बुंखायो। बे गुदि बाथौना एसे फैसा थाङा नङा बिराद थाङो। आচ্ছা दे थाङोखौनो लाबाय लाबाय आं दे, जाया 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 जाबोबाय थायो। आंबो आंनो बेक्तियानो आंनो मोनदांथारनाय बे बेलायाव जाया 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 जाबोबाय थायो। बिदिनो दाउ अमा माबा माबि फानस' फानसा खालामनानै थारिख थारिख ला, खिन्थु माला जाबावनो हानो माला फुजा होबावनो हानो होननाय लाना थारिख लायोबा बायद' जायो। नोङो खाथि फैथारगौ, माबा मोनसे खालामनानै दाहाब दाहाब खालामनानैबो ओइदिन नोङो आफा बोराइ बाथौनि नामाव सिरिसे सालामि स्रां होनो हाबाय। जै स्रां होबाय माबा मोनसे बै जादुवा जादुवा थाबथानानै थानाया बोखानानै गारनाय बादि स्रां मोनखाबायबो नोङो ओइदिन, ओरैबायदि स्रां मोनखाबाय नोंनाव माबा मोनसे सक्ति मोनबाय दां, गोहो मोनबाय, बे जिनिसा नोंनाव फैबायबो। आरो बे नों गोसोआव बे जै बिदि सानदों नों जाफुंखाबायबो। खालामनो नाजा, खुलुमनाया मास। आफा बोराइ बाथौखौ नोङो 24 घन्टा सब समाय खाथि सोमोन्दो लाखिनो नांगौबा खुलुमनांगौ, आरो खुलुमाबा जानाय नङा। बे खुलुमनाय अयभासखौ खालाम, थाखा जरा होनानै खुलुम बास। बे थाखाखौ गामि आफादाव जमा दोन, गामि आफादनिफ्राय ओरै आन्सलिक बियाबाव एसे हर, बिनिफ्राय ओरै डिस्ट्रिक्टआव थांगोन सेन्ट्रेलाव थांगोन, बे पुलिसखौ जों लाबोगासिनो दङ, खालामलायनांगोन। हाब जोंना थाइनैसो थाखा होनांगौ बोरैबा मोनो। दाबो बे कनफारेन्सनि मुङाव 100 थाखासो सोरबा हरनांदोंबा ज्रोम मोनगोन। मानो नों आफा बोराइ बाथौनि अननायावसो थांनानै दङ। नों गायनाय फुनाय फिथाइ सामथाइ एसे रायजो जानो हादों सोरनि अननायाव? बे आफा इसोर बोराइ बाथौनि अननायावसो नोङो थांनानै दङ। बे 100 थाखा हरनायनिलाय आरो माथो गाज्रि जानो? ओरैनो ना बेदरावबा बिराद गाज्रि, सेरनैजों 200 थाखा 400 थाखा ना बेदरफ्राथ' दाना बेबादिसो थांगासिनो दङ। हिसाबा थालायलायनांगोन, संस्कार जालायलायनांसिगोन। संगथना बेखौनो दृष्टिभंगि खालामनानै एसे नोजोर बोनानै जों बुंनो आवगायगासिनो दङ आरो एसे खालामलायनांगोन। जों हामा होननायजों एसे लांनि, बाथौ धोरोमाव बिराद हामा होननाय।